खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 जुलाइ 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गोजोननाय गैयै जागोन, गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन, देहाया मोजां थानाय नङा, सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन, सोरजोंबा एना एनि जागोन, रांखावरियाव मोजां नङा, खहा जानो हागौ, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा, गुबुना खहा खालामनो नाजागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, आद्रा थागोन, साननायफोरा फेलें जागोन। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन, साननायफोरा देबार नांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोजोननि आंखाल जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, जानाय लोंनायाव अबदेबानि सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान बांगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, साननायफोरा जाफुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, समाजाव मान मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, बहाबा दावबायहैयोब्ला मोजां फिथाइ मोननो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, बयजोंबो अनसायजागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां, देहाया मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुनखौ बारा फोथायैयानो गाहाम, सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रांथि बांगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, लोगोफोरनि हेफाजाबखौ मोनगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, बहाबा थाङोब्ला मान बांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, लोगो लेवा बांगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, देहायाबो मोजाङै थागोन, जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां थानाया गाहाम,
गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि लुबैनायफोरा बांगोन लोगोफोरजों गोरोबनो रोंसोगारगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन गोसोआव जिंगाया बांगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हानाय नङा गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां थानाया गाहाम गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन गुबुनखौ बांद्राय दाफोथाय मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंसोगारगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन साननायफोरा देबार नांगोन गोसोआ जिंगा बांगोन बुंफिनदों गोसोआव जिंगा बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन फालांगियावबो खहा जानो हागौ गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैगोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा सोरबा आंगो लोगोजों एना एनि जानो हागौ गोसोआव जोबोर गुलुं गुजुं साननाय फैगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।